खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आं बुंगोन जेरिफिखां सार बिथांनि बिफा दिनै फुङावहाय मुंख्लं जाबाय मुंख्लं जानायनि सिगां रिफिखांआ जेला थांनाय बोसोरावहाय 20 दिननि थाखाय लिभआव फैदोंमोन बा सुटियाव फैदोंमोन बे समाव प्रमद बर'खौबो लोगो लाहैदों आंनि बुंनाय राव नङा बियो रिफिखां फंबायानो बुंनाय रिफिखांखौ आं लोगो मोनदों जेब्ला 98 आवनो लोगो मोननाय मानसि सिदा मानसि बिथाङाबो बांद्राय खायथा खुयथा प्रमद बडी सेल्फिश बायदि नङा रिफिखां सारा जोंनि भाइस प्रेसिडेन्टआ प्रमद बर' सेल्फिश बायदि नङा मिथिबाय नों मा बुंदोंमोन बिनि सिगाङाव न' लुनानै होगोननो संस्थापन होफिनगोननो रिफिखां सारखौ भाइस प्रेसिडेन्टखौ मा राव जाखो बिफोरो बोरो बिफाया माथो नोंनि संस्थापन खालामना होनाय न' लुना होनाय बाव थानोनो मोनाखै बोरो प्रमद दिनै बिथांखौ 2 बोसोरनि सिगां नोंखौ बरनगोन जोङो बिदि होनना बुंदोंमोन प्रमद बर' सरकारा थगायसुला 1 नाम्बार गाद्दारि थगायग्रा जात साला बियो बर' जातिखौ थगायग्रा दिनैहाय रिफिखांआ ओरैबायदि सेक्रिफाइस खालामग्रा मानसि बियो दिनै नों बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनो हाया दिनै जियालावबो बर' हारिनि नामावहाय बिथाङा दिनै जियाल जानानै दङ दिनै बिनि बिफाया थैनायावबो बिथाङा दिनै फैनो मोनाखै नुबावाखै 2 बोसोरनि गेजेराव नोंखौ बरनगोन होननानै नों प्रमदानो बुंग्रा मानसिमोन दिनै बिनि बिफाया मुंख्लं जालांबाय बिथाङा दिनै फैनोनो मोनाखै गावनि बिफायाव मुंख्लं जाजेननायावनो होनबा नोंथ' गाद्दारि नङा होनबा थगायग्रा नङा होनबा बिफोरो बर' रायजो राजाखौ थगायनानै जाग्रा बियो आं दिनैहाय नुनानै दुखु मोनदों आं बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय एथराब जिउ दान होनानै बिथाङा दिनै ओंखारबोदोंमोन बांलादेशआवबो हमजाबावनानै बिथाङा इन्डियाव हरजानानै दिनैसिमबो केजिएलनिफ्रायनो ओंखारनोनो हाया दिनैसिमबो बरननो हाया मा बिखौलायथ' मा एफाराब गिदिर खोथा होनबाय थायो बे प्रमदालाय जायाफ्रा मालाय हायाबा हाया नोङो ओंखारनानै थादोलै रिजेन होदोलै प्रमद मिथिबायना रिजेन होदो नोङो आं सालायनो हाला होननानै नों बायदि गोरों दङ इउजि ब्रह्मनो होलाय इउजिनो होआब्ला नोङो सोर राकेशनो होलाय राकेशनो होआ गबिन्द बसुमतारिनो होलाय सोरनोबा हो नों सिटखौ दाला नोङो बे सरकारानो थाथों इउपिपिएल सरकारानो था नों गैया सोरखौबा होलाय मानो होनो हाया नों सालायनो हाया नोङो एनडिएफबिनि केसखौ नोङो फोजोबनो होनदों दा थैनोबो हाया नों बरननो हाया नों बामोनसो जोंनि केदारफोरनि बिफाया दिनै थैनानै थांबाय जियालाव थानानैनो बियो नों बिनि बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनो हागोन नामा हायोबा खोन्थानानै हो डिक्लेयार होनानै ला मिस्टार प्रमद बर' मिथिबाय नों जुदि हायोब्ला बेफोरबायदि जेलाव थाना खोन्था दिनैसिमबो गथ'नि न'खरा मा अबस्था जानानै दं बियो दिनै सान्ति सुक्तिनो मानि सान्ति सुक्ति बिलाय मानि सान्ति सुक्ति जाखो बिलाय जेलनिफ्राय सासेबो ओंखारनो मोना लिडारफोरा गासिबो हाबजोबनानै दङ दानि केस उइद्र एनआइए केस माबा जानानै दङ ना एनडिएफबिआ गासिबो जेलाव हाबफिनजोबनांगोन नायबायल' था प्रमद बर'नि साल बियो रावनिबो साल नङा प्रमद बर'नि साल गोजा बिफोरो गासिबो जिसिबां एनआइए केसखौ एनआइएफोरा दिनैहाय हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनो होदों होननानै बुंदों बे एनआइए केसा एनडिएफबिनि लिडार केदार जिसिबां एनआइए नांनाय बिसोरो सातसे बारग'आ जेलाव हाबजोबनांगोन सान्ति सुक्तिनि नामाव बिथांमोना आरो जेलाव हाबनानै गोथार दै लानानै फैनांगोन अब्लासो बे सान्ति सुक्ति जागोन नङाला जाया प्रमद बर'आ गासिबो थगायदों जेल केस उइद्र खालामगोननो मोनबेसे केस उइद्र खालामखो साबेसे दिनै केसनि जेलनिफ्राय नों बरनखो दिनैलाय दिनैसिमबोलाय सासे बरननो हाया भाइस प्रेसिडेन्टनि बिफा थैदों दिनैहाय बावहाय दिनै नोङो फिसाज्लाखौ दसे समब्लाबोथ' नों नुजाहोफैनो हानायनि पावाराथ' बिथ' दङना बिबोथ' सासे जांख्रिथायारि आफादनो सासे जांख्रिथायारिसो बिबो नोंल' जांख्रिथायारि नामा नोंल' राजा लामा गाथेनानै माबा खालामदोंमोन नामा एनडिएफबिआ नाङाखै जिउदां नुवाखै हिनजावफ्रा रेप खालामजायाखै दुनियानि आइजोफोर रेप खालामजादों नोंनि सरकारानो नोंनि 1 नाम्बार गाद्दारि
एक नाम्बार थगायसुला बर' रायजो राजाखौ सोबख'ना जाग्रा नोङो आं दिनै रागा जोंदोंलै प्रमद नोंनि बे फुटानिया सलिया नोंथाङा बुंदोंमोन 2 बोसोरनि गेजेराव जेलाव जेसेबां थानाय बिसोरखौ बरनजोबगोन होननानै बुंदोंमोन रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां केडारफोर थानाय भाइस प्रेसिडेन्टनि बिफाया दिनै थैदों दिनै बिफा थैनायावहाय नुजाफैनो हायाखै बियो नों मानो हायाखै नोङो बिथाङानोथ' इउपिपिएलनि मानसि ना बिथाङानोथ' इउपिपिएलखौ बिराद सापर्ट खालामदोंना दिनै नोङो बिनि इउपिपिएलनि सासे मेम्बारखौ नोङो दिनै मानो बरना होनो लाबोनो हायाखै 1 घन्टानि थाखाय मानो लाबोनो हायाखै नोङो आइन मोनसे रुल दं मानिदों मोनथिदों थेवबोथ' नोंथाङा सिप हिमन्त बिश्व शर्माजों नोंथाङा मानो डाइरेक्ट रायलायनानै एसे नों मानो खोन्थानो हायाखै मानो बुंनो हायाखै नोङो 1 घन्टानि थाखायलाय मानो लाबोनो हायाखै आं दुखु मोनदों मोनथिबाय प्रमद दिनै आं नोंखौल' बुंगोन आङो नों रिफां सारखौ साला थांनाय बोसोरावहाय नोंखौ लोगो लाहैदों आंबो लोगो लाहैदों भाइस प्रेसिडेन्ट सारखौ आंबो लोगो लाहैदों अब्लानि समाव बिथाङा बुंदों गगोननो प्रमदानो जोंखौ मावगोननो सरकाराव फैयोब्ला प्रमदानो जोंनि केसफोरखौ उइद्र खालामनानै होगोन आरे बोरो नों सरकाराव फैबाय बोरो भाइस प्रेसिडेन्टआ दाहालागै ओंखारफैनांगौ गथ' गथायजों ज' थानो मोननांगौ न'नि बिमा बिफाजों ज' थाफानो मोननांगौ फंबाया दिनै बेसेबां दुखुजों बुंदों हो रिफिकां सारनि फंबाया बेसेबां मिडियायाव माबोरै खोथा बुंदों बेसेबां माबायावहाय दुखुआव बुंदों बिथाङा खोथाखौ सान्ति सुक्ति जादोंनो 2 बोसोरनि उनाव बिथाङा गगोन होनना बुंदों बोरो माला गगोन ओइ प्रमद नोङो बांद्राय बिदि थगायबाय थानो नाङालै रायजो राजाखौ सिदा बुङो बांद्राय दा थगायलै नंखाय खोथाखौ दा बुं मोनथिबाय बुङोला राइट खोथाखौ बुं सिदा सिदाखौ बुं बांद्राय सेल्फिश हारसा गियानखौ जों मोजां मोना बर'आ हारसा गियानखौ जों मोजां मोना सोरबाया मोजां मोननो हागौ हारसा गियानखौ बर'आ मालाबाबो मोजां मोना नोंथाङा दिनैहाय बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर गिदिर खोथा होनग्रा मानसि भाइस प्रेसिडेन्ट सार बिफा थैबाय दिनैहाय आं बारे बार बुंबाय थादों बुंलांबाय थागोन नोंखौ बारे बार रायबाय थागोन नोंखौ आङो नोंनि बे एनडिएफबिनि केसखौ उइद्र खालामगोन होननानै बुंदों थैनोबो खालामा बे प्रमद बर'आ मालाबाबो खालामा जेसेबां एनआइए केस उइद्र जागोन होननानै बुंदों नायबायल' था जेसेबां केडारफोर दं एनडिएफबिनि केडारफोर बिथांमोनखौ जेलाव सोनानै मास मोनसे मोननै मोनथाम बिदि सोफ्लानानै केसखौ उइद्र खालामगोन बेसो मोनथिबाय केस उइद्र जागोन ना बे सिस्टेमावसो थांगोन जेसेबां एनडिएफबिनि केडारफोर दङ हाबजोबनांगोन गासैबो आं बारा गोलाव भिडिअ खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों